13 मेआव डिमापुराव बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनो लानाय जादों। फैगौ मेआव जानो गोनां डिमापुरनि रंजालि बैसागु फोरबोखौ एंगारहायै जाहोननि थाखाय 13 मे 2023 खालारनि सानस्निनि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जादों। डिमापुरनि नाहरबारिनि बर' बाप्टिस्ट चर्चआव BKFWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारिया नुजाथिनानै दिनै सावरायनाय जायो। सावरायनायाव खुंफुं आफादनि नेहाथारि महेश्वर बसुमतारी, कहिमा बर' ससाइटिनि आफादगिरि पटेश सरगयारि, डिमापुर बर' ससाइटिनि आफादगिरि किरण कुमार बसुमतारी, UBPOनि अर्गेनाइजिं नेहाथारि कांतिराम तुलसियारि, मेस कछारी काउन्सिलनि EM गौतम मेस आरो गोबां आलासिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। जासिबाय जोंनि गासैबो बर' हारिखौनो जों डिमापुर नागालेण्डनि बड' वेलफेयार ससाइटि जानानै जों दिनै डिमापुर नागालेण्डआव थायोब्लाबो जों गोदोनिफ्रायनो जोंनि राजबारि बायखोन्दा राजथावनिखौ लोब्बा होनानै जों बर' हारिया रंजा बाजानि गेजेरजों जों बैसागु फोरबोखौ बोसोरै खुंबोगासिनोमोन। अब्लाबो माखासे जाहोननि थाखाय थांनाय लकडाउनाव जों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो हायाखै। दा थेवब्लाबो जों दा बे थांनाय बोथोरखौ आरो माबानानै दा जों बे बोसोराव गाजा गोमजायै डिमापुर बड' वेलफेयार ससाइटि आरो आसामनि बर' हारि आरो कहिमानि बर' वेलफेयार ससाइटिनि बानजायनायाव जों गासैबो बे बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै खुंफुंनो नागिरदों। जाहाथे बे जोंनि खुंफुंनाया मोजाङै मोजां जालांथों आरो जों बे नागालेण्डआव थानाय बर' हारियाबो मोजाङै मोजां जाहाथे थानो हायो आरो जोंनि इयुनाबो मोजां जागोन होननानै आं गासैबो जोंनि बुहुमाव थानाय बर' हारिफोरखौ बे थि समाव फैगोन मासनि 5 थारिखआव लादोंमोन। नाथाय जों माखासे जाहोननि थाखाय बे 5 थारिखआव नङालासिनो फैगोन मासनि 13 थारिखआव खुंफुंनो थाखाय आखायाव लाबाय। बे खुंफुं आफादाव नोंथांमोननि जोंनि जेसेबां बुहुमाव बर'फोर दं हायोबा खेबसे जोंनि बे डिमापुराव थानाय बायखोन्दा बर' राजानि राजथावनिखौ खेबसे नायबिजिरगोन होननानै बा नायलांगोन होननानै बे बैसागु फोरबो बोथोर बैसागु बिदाय खुंफुंनायजोंनो खेबसे रंजा बाजानि गेजेरजों नुलांगोन होननानै आसा फारिबाय आरो बयखौबो खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मानगोनां खुलुमबाय। जोङो अल नागालेण्डआव थानाय बड' वेलफेयार ससाइटि थांनाय बोसोरनिफ्रायनो जोंना लकडाउन जानायनिफ्राय बे बैसागु फोरबोखौ फालिनो हायाखैमोन। बेयाव जोङो आसाम आरो नागालेण्ड बड' अर्गेनाइजेसनफोर बेसेबां पाब्लिक अर्गेनाइजेसनफोर दङ बेवहाय आरो नैबेयाव जायगायाव थानाय मेस कछारी बिसोरखौ जोङो लानानै खौसेथियै मोनसे खुंनो थाखाय थाम-थिम लादों। जोङो दिनै मोनसे थि डेटखौ खालामनाय जाबाय। फैगौ मे दाननि 13 बे बैसागु फोरबोखौ मोजाङै जोङो खौसेयैनो फालिगोन होननानै दिनै डेटखौ फिक्स खालामनाय जाबाय। गोजोन्थों।